Hai लोगोफोर, good afternoon. नोंथांमोना माबोरै दं? नोंथांमोनजों आं दिनै दं anjaliramchiary। नै आंबो दा भट होनानै फैबाय। नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ सोरनाव आं सोरनाव होखो? ओरैबायदि गरमथिनि बोथोरा नायजाखाया आरो ना। ओंखाम जानानै गयबो जाना लाखाबाय। ओमफ्राय दा नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै आं ओंखारबाय आरो नै। जा गरम। फारसेथिं जोंहा मुंदांखा देंखोगिरि गोमानायनि दावराव, फारसेथिं इलेक्सननि दावराव। इलेक्सनाबोथ' दोनथ'जाया, बेखायनो इलेक्सननि थाखाय मैयायो आं न'आव फैबाय। गारि बन्द', ओमफ्राय गासिबो आरो न' फारसेनिफ्राय फैनायावबो बिराद खस्थ' जाबोदो। दा भटखौ होनानै फैबाय। आं आंनि बेसेन गोसा भटखौ जाय बायदिनो होनांगौ, जायनो होथावो आं बिदिनो होनानै फैबाय। नोंथांमोना सोरनो होनानै फैखो? नै दा आं डिनार संनो नागिरदों आरो न' जाग्रा डिनारनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादों होनब्ला। बे जाबाय लकेल दाउ एवफ्रामनानै दोननाय, ओमफ्राय आलुआ दरसेल' आरो। ओमफ्राय नै आं बेयाव पियाजखौ एवबाय। पियाजखौ एसे खामनोसै। ओमफ्राय बेयाव आं एसे आलु देनायखौ हरनो लाबाय। बे एसे जारेम जाबाय नालाय, ओमफ्राय आं बेहाय आलु एसे होबाय। साराया गोसोमथार आरो न' बेयो अरदाबाव संग्रा नालाय। ओमफ्राय नै आं आलुखौ एवफ्रामग्रोना लानोसै। आंना बेदरा एवफ्रामखानाय। बेखौ एसे मोनजासे एवना लानोसै। इमान स्पेसियल नङा लोगोफोर, जाबजुबसो। नै आं बेयाव एसे हालदै हरना लाबाय। ओमफ्राय आंना बेदरा एवफ्रामखानाय नालाय, आलुआबो एवफ्रामनाय जाखाबाय अलमस्ट। केमेराबो मेनबो गैखाया, हारसिंसोखा। संजोबगोन नामा? ना जानो दोनगोन? दोननि नामा? सबनिया? बेदरा बुरजायानो लोगोफोर, आलुआल' दरसेल' जाबाय। आं दोननो नामा आरो होनदोंमोन, गाबोन मंगलबारखाय जायानो। ओंखायनो एसे एवनोसै आरो ना आरामनो। एवबाय आं बिराद गोबाव, ओमफ्राय दा दै होनोसै। दै होनानै फोमोनबाय थानोसै आरो। बानलु सानलु जि देनाय दं गासिबो होजोब्बाय। दा हारसिं मोनबाय थाथोंसै। जि गोबाव एवखाबाय आङो, खावसे मोनखालायबाय दा। मोनबाय था।